हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै मोनसे आनबक्सिं खालामगोन आरो बे भिडिअ आनबक्सिं नुबाय दा नोंथांमोना बेखौ आङो मबाइल गोदान लाबाय नैबे आंनि दा भिडिअ खालामबाय थानाय मबाइला बोसोरनै जाबाय 2 इयार्स जाबाय आं बेजोंनो सोलिगासिनो दंमोन दा मोजां क्वालिटी ओमफ्राय मोजां केमेरानि थाखाय मोनसे आङो खम बाजेटनि मबाइल फन 5G लाबाय बे मबाइला जाहैबाय रेडमी ब्रेन्डनि आरोना 5G बे मडेला जाहैबाय रेडमी नोट 11 प्रो प्लस 5G 108 मेगापिक्सेल ट्रिपल केमेरा 67 वाट टर्बो चार्जिं ओमफ्राय आनबक्सिं खालामसै लोगोफोर बेनि प्राइस ओमफ्राय आं बेखौ बहाय लादों बेखौबो खोन्थानोसै बेखौ आङो बङाइगावआव लाबोदों दाख्लै बिस्थिबार बारायमोन आरोना दिनै सुनिबार बिस्थिबार खालि आं बङाइगाव थांदोंमोन बेखौ EMI आव लादों आङो माने मान्थलि होनाय डाउन पेमेन्ट होबाय आं डाइरेक्टनो ओमफ्राय बेसेबां गोनां बेनि मेन प्राइसआ जाहैबाय 21,000 बेयो रेडमी ब्रेन्डनि नोट 11 प्रो प्लस 5G आरोना बेयो स्पिड ओमफ्राय मेम'रिया 128 GB जायखिया आं आनबक्सिं खालामसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नैबेयो बेयो बेलेग लेखा बेखौ नांथारगौ दे नैबेयो मबाइल नैनो मबाइला आं टेम्पारबो होनानै लाबोखाबाय ओमफ्राय गावनावनो मोनखादों माबाखौ नैबेनो मबाइलनि मडेला मबाइलनि माबाया साइजआ बिदि बे रेडमी ब्रेन्डनि नै कालारा बियो गोथांहां आरो ब्लु टाइप एसे ग्रीन ओमफ्राय बेखौ आङो टेम्पार होनानै लाबोखाबाय अन खालामसै आं दिनैसो आनबक्सिं खालामदों बेखौ दाख्लैनो बायदों 30आवनो बिस्थिबार खालि ओमफ्राय बियो 1 इयार वारेन्टि दङ ओमफ्राय बाखि एसेसरिस जेनेबा चार्जार ओमफ्राय बै माबाफ्रा बेयो 6 मान्थ ओमफ्राय बेनो नै MI ओमफ्राय बेहाय मा मोनदों आं खोन्थानोसै नै बेयो 67 वाट चार्जार आरोना ओरैबायदि स्पिड जायो बाहेरायाव आं सोगाबदों आं मोखांखौ देखायला लोगोफोर आंनाथ' मोखाङा बांद्राय साइज नङा नालाय ओमफ्राय बियो 67 वाट ओरैबायदि चार्ज जायो 25 मिनिटावनो फुल चार्ज जायो ओमफ्राय 5000 माबा दङ mAh बेटारि आरोना ओमफ्राय नैबे डाटा केबल ओमफ्राय चार्जारा बियो ओमफ्राय बाखि मा दं बोलांना नायबावनोसै बेथ' जेबो गैला गैनाया ओमफ्राय नै लेखा दङ लेखा नैबे मेनुवेल दङ बेफोरखौ नायबाय थानांगौनि गोनांथि गैला मेनुवेल ओमफ्राय नैबेहाय लिरना हरदों गावसोरो आं बेखौ गावसिनि बियो नैबेयो बे दखानाव बांसिन फाइनेन्सआव लायो आरोना EMI आव लायो नर्मदा मबाइल केयार आरो इयो बङाइगावनि ओरै माबाथिं थांथारनानै स्वागत हस्पिटालनि एसे सा जायो ओमफ्राय राइट साइडजों सोनाबहा जायो बियो ओमफ्राय बेनि दामा 20,999 आरोना 21,000आनो ओमफ्राय EMI जों लानानै बेयो दाम बारा जादों ओरैनो आं 9,000 नैथिं लिरदों आङो 9,376 होबोदों ओमफ्राय मान्थलि 2,229 आङो मथा-मथि 2230खौनो होनांगोन आरो 6 मास हरनांगोन आङो ओमफ्राय बेयो 5 तारिख 8 मास आगस्ट'आव हरनांगोन आं नो इन्सुरेन्स ओमफ्राय बियो टटेल बिदिनो 22,700 थांनाय जाबाय आरोना 1700 बारा थांनाय जाबाय ओमफ्राय नै बेनो मबाइला मोजां ना लोगोफोर केमेरा क्वालिटि केमेरा आं भिडिअ खालामनायखौ होगोन बङाइगाव माखासे भिडिअ खालामदोंमोन आङो नै केमेरा माइ जायो बाजार इन्डिया बङाइगावनि बे बाजार इन्डियाआव ओमफ्राय आं मोखां सुवाखै नै आंखौबो नुगोनसो माबायाखै आं थाव फुनाखै आं बाजाराव थांनो नागिरदों ओमफ्राय एडमिसन दं सासे गथ'नि एडमिसन खालामनांगौ दा मबाइल आंना मोननै जाबाय ओमफ्राय मोननैबा नैबे बांद्राय जाला नालाय बेखायनो आं गोदान लाबाय ओमफ्राय बेयो 5,000 आरो mAh बेटारिया ओमफ्राय बाखि प्रसेसरफ्राबो मोजां ओमफ्राय
दा फन एबाउटआव देखायनोसै आं नोंथांमोननो ग्लबेलि Redmi Note 11 Pro Plus 5G बेखौ माबा नायबा नुखागोन नोंथांमोना फ्लिपकार्ट एमाजन गावनि आरो MI स्ट'रावबो मोनगोन डिभाइस नेम स्ट'रेज 128 GB ओमफ्राय बेयो स्टेबल मबाइला बांद्राय गाज्रि नङा आंखौ फसायनानैसो लाबोखादों नालाय ओरैनो रेमआ 6 GB बाबो ओमफ्राय प्लास 2 GB जायो आरो 8 GB आनो जानाय जायो रेमआ ओमफ्राय मेम'रिया 128 GB बेनो मबाइला बांद्राय गाज्रि नङा बियो स्पिड आरो ओमफ्राय खम प्राइसआव बिदिनो 20,000 बेनो बेस्ट ओमफ्राय बाखि दङ आं MI खौ फसायनाय नालाय बाखि रियेलमि दंमोन रियेलमि आं सिगां रियेलमि लानायखाय बानानै लायासै ओमफ्राय मटर'लाखौ फसायदों ओमफ्राय आं फसायनाय मबाइला गैयामोन बाखि सार्भिस सेन्टार गैया जाहैबाय बङाइगाव बेनिखायनो आङो बे MI खौनो लाबोबाय बेजोंनो आङो भिडिअफोरखौ खालामनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ सो माच उननि समाव बेबायदिनो नोंथांमोननि थाखाय आं मोजां भिडिअ लाबोबाय थागोन नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान फैदों अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालाम गोजोन्थों।